Hello everyone, hi लोगोफोर आङो दासिमबो सिखाराखैनि ओरैबायदि हराव अखा बा गोजांलायदों कम्बल जोमनानैसो दङ थ' सिखारनोसै दिनैहाय इस्टार डे आरो इस्टार सानडे दिनै थ' बेखायनो आङो एसे थाबैनो सिखारनानै रेडि जानोसै आरोना दिनैहाय प्रग्राम दङ थ' सिखारनोसै आरो रेडि जानोसै आरोना थ' रेडि जानानै थांदिनि प्रग्रामावहाय थ' रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ थ' बिदिब्ला जागायलांदिनि आङो सिखारदिनि आरोना एकदम मुस्रि सुस्रि सोंनासो उन्दुनानै थाखायो आं नै सिखारनोसै आं एकदम थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे थ' फाइनालि लोगोफोर नै जोंना जात्राया स्टार्ट जाबाय थांगासिनो आरो गारिया खारगासिनो नै गारियावनो जमाहैनो फुरा दङ आरोना दा आङो हानायमानि दिन्थिलांनो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' थांगासिनो दं नै आङो एसे सिनारिबो दिन्थिलांनो लाबाय नोंथांमोननोहाय एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना फाइनालि जोङो फैयै फैयै पेट्रल पाम्प मोनफैबाय बेवहाय एसे थाव लानोसै आरो गारियाव ना दानिया फिन खेब जोङो आरोबाव जात्राखौ स्टार्ट खालामफिनलायबाय नै थांगासिनो दङ फ्राय माने गोजान साबानो जायो जोंनिफ्राय थ' जोङो थांगासिनो आरो गारियावनो दंगासिनो नै एसे माने एकदम बरिं मोनगुलायबाय आरोना थ' दिन्थिलांबाय थागोन जोङो दा फैयै फैयै नै गलमा हाबफैबाय थ' बेवहाय फैनानै जोङो नुनो मोनफैबाय एसे माने बागान एरिया आरोना बेखिनियावहाय गोबांथार थ' बागानानो बागान आरो ओरैहाय माने हायाबो गोबां एरिया ना थ' बिराद गुवार गुवार बागान नुनो मोनबाय आरो थ' जोङो थांबाय थादों दा बिथिंजाय आरो सिगाङाव नुलांबावगोन थ' गोलाव दिननि उनावहाय दिनै बेबायदि उदालगुरिथिं फैनाय जादोंमोन आरो नुनो मोनबाय बेबायदि गोबांथार बागानफोर नै थ' नायलांबाय थादो आङो एसे माने दिन्थिलांनि आरोना नायदो नै फुरा माने बागान खि बागान आरोना थ' जोबनो गैयै बागान थ' एसे माने नायनानै बिराद मोजां नाङो खालि माने गयजों गय आरोना गयनि बागान दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय थायो बरायफिनलायबाय लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' आङो दिनैहाय इस्टार सानडेनि ब्लग लानानै फैनाय जादों आरोना नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांगोन गिर्जाखौबो एसे दिन्थिनोसै आरो प्रग्रामबो दंमोन गासैखौबो आङो दिन्थिलांगोन थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय ना थ' नायदो नै गिर्जा नैबेयावनो आरो प्रग्रामा बेयावनो जागोन आरोना थ' आङो दिन्थिलांगोन नायलांबाय था आंजों लोगोसे जोंना गारिया नै बिथिं दं आरो बिथिंजाय बेबायदिनो गामि दङ आरोना थ' नैबेनो गिर्जायाहाय जा गिदिरखा गिर्जायानो दानियासो आइटेम जानानै लाग्रोदिनि थ' आङो दिन्थिजोब्बाय थालिया नोंथांमोननो एसे आं बेखौनो दिन्थिनाय जाबाय आरोना थ' जोङो दा एसे जानानै लाग्रोदिनि ओमफ्राय नायलांबाय था
Easter Sunday. Oi. Oरै फै. फैयै फाइनालि जोबनायनि लामाथिं थ' लोगोफोर आङो दिनैहाय बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय गोलाव खालामला दा फ्राय माने गिर्जायाबो जोब्बाय एसे रेस्ट लानानै आरो जोंबो थांफिनदिनि आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबा